खुलुमबाय आंनि मुङा निताराम नार्जारी आङो मथामबाय सार्केलनि सिङाव थानाय टि मिज'राम मण्डल LLC निफ्राय बे निताराम नार्जारी इउटुब चेनेलनिफ्राय नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबो जिउजों आरो खनसेबाव खुलुमनाय जासियो। खुलुमबाय। अब्ला फै जोङो लोगोफोर इसोरनि बोसोनखौ जोङो सुंद'यै जोङो सोलोंनि। जोङो इसोरनि बोसोनखौ जेसेनो जोङो सोलोंगोन एसेनो जोङो बिनि बोसोनखौ रोंगोन। अब्ला आङो दिनै बाइबेल बेखेवनि आरो बेखेवनायजों लोगोसे आङो फरायनि। दिनैनि गाहाम बोसोनानो जाबाय माथाइनि 2 बालाब 5 सिरि आरो 6 सिरि। गाहाम माथाइनि लिरनाय 28 बालाब 5 सिरि आरो 6 सिरि। बेखौ आङो जिसुनि मुङै फरायनो। गोथार आरफुआ बुंबाय, नोंसोरो दागि। आं मिथिगौ नोंसोरो क्रुसाव दोगथाबजानाय जिसुखौ नागिरदों, नाथाय बियो बेयाव गैलिया। जेरै गाव बुंखादोंमोन बेबायदिनो बियो गालिलाव थांबाय। जिसुनि मुङै आमेन। दानो जों इसोरनि बोसोनखौ खोनानो मोनबाय लोगोफोर। दानो जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ क्रुसाव दोगथाबजादोंमोन, क्रुसाव बियो थैदोंमोन आरो बियो थैनायनि सिगां बियो बुंदोंमोन मानसिनि फिसा हौवाया क्रुसाव दोगथाबजागोन, मुजुजागोन, लाजि फोनांजागोन, एरख'जागोन आरो बियो सानथामनि उनाव सिखारफिनगोन होननानै जेब्ला बियो चेलाफोरनि गेजेराव दंमोन बे बाथ्राखौ बुंदोंमोन। गमामायैनो बियो थैमारासै, गमामायैनो बियो सिखारमारासै। अब्ला गासै हादरनि मानसिफ्रानो दिनै सोमोनाङासै। दिनै थिग बेबायदिनो मागदालानि मारियाम आरो माखासे मानसिफोरा बेजों लोगोसे थांफानायफ्रा जिसुखौ हाखराव नायदोंमोन। अब्ला बिसोरो अन्थाइखौ दोगथाबजानाय बोखारजानाय नुहैदों। अब्ला बिसोरो गिख्रंदों, बहा थांखो, माथो अन्थाइयाबो बोखारजानाय। अब्ला बे समावनो गोनो गोथो साननायावनो दिनै सासे गोथार आरफुआ दिनै बिसोरनि गेजेराव नुजानानै बुंदों, दागि आं मिथिगौ नोंसोरो क्रुसाव दोगथाबजानाय जिसु ख्रिस्ट'खौ नागिरदों होननानै दिनै आरफुआ बिसोरनि सिगाङाव बुंदों। नंगौ लोगोफोर, दिनै आफा इसोरखौ दिनै बुहुमखौ गावनो सोरजिदों आरो मानसिखौबो बियो गावनो सोरजिदों। दिनै बे जिसु ख्रिस्ट'आनो दिनैहाय जिसु ख्रिस्ट'नि मुं लानानै दिनै बे बुहुमाव सारिजानानै दिनैहाय बियो मानसि माहारिनि थाखाय बियो नोंथां आरो आंनि थाखाय बियो थैनांबाय। नाथाय इसोरानो मानसिखौ सोरजिदोंमोन, नाथाय मानसिनि थाखायनो बियो थैनांबाय। नंगौ आंनि अनजाग्राफोर, दिनै बियो मानो थैखो आरो मानो, बेयाव जोंहा गोबां सोंलुफोर दंबावो। लोगोफोर, दिनै बाइबेला बुंदों दिनैहाय नोंथां आरो आंनि थाखाय जिसु ख्रिस्ट'आ थैनांबाय। नोंथांनि गोरोन्थिनि थाखाय, आंनि गोरोन्थिनि थाखाय दिनै जिसु ख्रिस्ट'आ थैनांबाय। दिनै बे थैनाय जिसु ख्रिस्ट'खौ दिनै फबनानै दोनजानाय हाखराबो दिनै लाखिनो हायाखै। थैनायखौ जिसु ख्रिस्ट'आ फेजेनबाय आरो जाय जिसु ख्रिस्ट'खौ फोथायो बियो थैब्लाबो बियो गोथां, थैब्लाबो गोथां। बेनिखायनो लोगोफोर, दिनै बाइबेला बुंदों दिनै थैनायाबो बेखौ लाखिनो हायाखै होननानै। दिनै हामबायसै लोगोफोर, आं इसोरनि बोसोनखौ मोजांथार आं बुंनो रोङा। आङो जा एसे रोंगौ आङो नोंथांमोननि गेजेराव बुंबाय। गोजोन्थों। इसोरा बाख्नाय जाथोंसै। गोजोन हर।